সন্মানীয় চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু আমাৰ বিটিআৰৰ চিফ সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া এখেতসকলৰ যি আণ্ডাৰষ্টেণ্ডিং যে অসমখন ভাৰতৰ ভিতৰত শ্ৰেষ্ঠতম এটা ষ্টেট গঢ়িবৰ কাৰণে শিক্ষাৰ নীতিটো যিটো আজি হাতত লৈছে কিন্তু এটা জাতিটো আগুৱাই নিবৰ কাৰণে মানে শিক্ষিত সমাজৰ লগত চ্যালেঞ্জিংলি কম্পিটিটিভলি আগুৱাই নিবলৈ হ'লে শিক্ষিত হ'ব লাগিব আৰু এটা ব্যক্তি শিক্ষিত হ'লেহে নিজৰ জাতিটো বা নিজৰ পৰিয়ালটো আগুৱাই নিব পাৰে সেইটো উদ্দেশ্যৰে শিক্ষা নীতিটো আমাৰ চৰকাৰে খুব গুৰুত্ব সহকাৰে লৈছে আৰু বৰ্তমান তেনেকৈ ক্লাছৰুমৰ বহুত সমস্যা আছে আমাৰ এই ক্লাছৰুমবোৰ কেনেকৈ আমি ক্লাছৰুমৰ সমস্যাবোৰ কেনেকৈ সমাধান কৰিব পাৰে সেইটো উদ্দেশ্যৰে অসম চৰকাৰৰ পৰা ASSA যিটো আমাৰ 71,60,000 টকাৰ যি 4টা ৰুমৰ বিল্ডিং কনষ্ট্ৰাকশ্যনৰ কাম এইটো আজি ফাউণ্ডেশ্যন কৰা হৈছে আৰু ভাল লাগিছে য'ত নেকি আমাৰ অসম চৰকাৰ আৰু বিটিআৰ চৰকাৰে আমাৰ চৰকাৰে শিক্ষাটোৱে ঢাল হিচাপে লৈ পেলাই কাম কৰিছে আৰু সকলো ব্যক্তিক 100% আমাৰ অসমীয়া সমাজ বড়ো সমাজক কেনেকৈ আমি শিক্ষিত বনাব পাৰে সেইটো প্ৰচেষ্টাৰে কাম চলি আছে Thank you. आसाम सरकारनि मानव गेदेर गिबि मन्थ्रि आरो दिनै जोंनि बिटिआर सरकारनि मानव गेदेर गाहाय खुंगिरि बिथांमोननि जा आन्डारस्टेन्डिं बे आन्डारस्टेन्डिंआ आसामजों लोगोसे बिटिआरनि सोलोंथाइ बिथिंखौ खोब स्ट्रंलि माबोरै स्पीड आप खालामनो हागोन जौगानायनि बेलायाव बेखौ लानानै खामानि मावगासिनो दङ खुनु खेत्र'यै माने सोलोंथाइ बिथिंखौ जोङो बेक खालामनो नागिराखै मानोना मोनसे हारिनि थांनाय थैनाया सोलोंथाइनि सायाव सोनारो जायनि जाहोनाव जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि बर' साहित्य सभा ट्राइबेल संघ फोरोंगिरि आफाद आबादारि आफाद गासैबो आफादफोरजों माहारियारि आफादफोरजों सोमोन्दो थानाय हारिनि जा मा होनगोन आसार खान्थिफोर दङ बेफोरखौ लोब्बा लाखिनानै जोंनि एडुकेसनखौ बेकबन खालामनानै माबोरै आवगायनो हागोन बे खामानि मावदों बेनिनो दिनै ASSA-नि 71,60,000 जि माने मोनब्रै रुमनि दा कनस्ट्राक्शननि खामानि बेखौ दिनै जों फाउन्डेसन खालामबाय आरो खोब खम समनि गेजेरावनो मास मोनसे मोननैनि गेजेरावनो बेखौ जों फोजोबनानै बेंटल हायार सेकेन्डारिनि जा क्लासरुमनि जेंना बे जेंनाखौ जों फोजोबनो नागिरदों होननानै बुंदों बेबायदि मोनसे मोजां सुबिदा होनायनि थाखायहाय जोङो बयबो मिथिगौ दिनैहाय जोंना एसियार अर्थात एडिशनेल क्लासरुम मोनब्रै जों मोनदेरबाय बियो SSC-निफ्राय फैदों ओमफ्राय बेखौ दिनैहाय जोंनि लकेल जेनाखि EM सारनजित बसुमतारी रेभिनिउ ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथाङा दिनैहाय बेखौ बेखेवफैबाय आरो बिथाङा जोंनो मोजां बेबायदि माखासे बाथ्राफोर खोन्थालांबाय स्टुडेन्टफोरनि थाखायबो आरो जोंनि स्कुलनि थाखायबो जोंना गोबाव समनिफ्रायनो स्कुलनि जेनाखि मोनसे रुमनि अभाब दंमोन बेजोंहाय दिनैहाय आं आसा खालामदों बेयो सुफुंजागोन आरो जोंहा जेनाखि मोनसे उद्देश्य दङ बे ओनसोलखौहाय डेभेलप खालामनायनि थाखायहाय गोबांथार फरायसाफोर दङ नाथाय जोङो जथेस्थ' बेबायदि रुम गैयैयावहाय समावहाय जोङो मोजाङै क्लासरुमफोर गैयिनि थाखाय स्टुडेन्टफोरखौ बेबायदि मोजाङै जेनाखि लेसनफोर बे लेसनफोरखौ फोरोंनो हायाखैमोन खिन्थु जोङो दा मोनबाय आरोबाव मोनब्रै बेबायदि एडिशनेल क्लासरुम बेयो जोंनि थाखाय जोबोद बेनिफिट जागोन आरो स्टुडेन्टफ्राबो बेजोंहाय बेबायदि मोनसे मोजाङै जिरायनानै फरायनायनि बेबायदि सुबिदा मोनबाय बेनि थाखायनो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय आंनि गोजोननायखौ फोरमायदों आरो बेजों लोगोसे आसा खालामबावदों जोंनि जेसेबांनाखि खाथि खालायाव थानाय बे ओनसोलनि मानसिफोर बिथांमोना बे स्कुलनि दारैहाय उननि समावहाय फरायनानै बे ओनसोलखौहाय डेभेलप खालामगोन होननानै आरो आङो बुंनानै गोजोननाय मोनबावदों जोंनि स्कुला आरो बिब्दिनो 7 कौटिनि मोनसे प्रजेक्ट जाबावबाय 2 स्ट'रि 18टा बेबायदि रुम जागोन बेखौ बावैसोनि उनावनो स्टार्ट खालामनाय जासिगोन आरो बेजोंबो जोंनि जेनाखि फरायसालिनि जेनाखि दानि जेनाखि इनफ्रास्ट्राक्चार बेयो मोनसे मोजां बेबायदि समायना महराव नुजासिगोन आरो आं आसा खालामदों इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप जानायजोंल' नङा बेजों लोगोसे जोंनि जेनाखि स्कुलनि मानदान्दा अर्थात रिजाल्टफोर
बे रिजाल्टफ्राबो मोजां जागोन होननानै आं आसा खालामदों आरो एसे टिचार हिसाबै आरो फोरोंगिरि हिसाबै जोङो जेसेबांनाखि जोंनि मावनांगौ खामानिफोर दङ बेखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै मावलांगासिनो थागोन जाहाथे जोङो बे स्कुलखौहाय उननि जिबनफ्रावहाय फैगोन समफ्रावहाय आरो बांसिन डेभेलप खालामनो हायो आरो मोनसे गोजोननाय बाथ्रा बेनो थांनाय बोसोरनैयावहाय जोंनि जेनाखि मेट्रिकनि आरो हायार सेकेन्डारि रिजाल्ट बेखौ बयबो मिथिखाबाय चिरां डिस्ट्रिक्टआ कनसिकिउटिभलि 2 इयार्स जाहैबाय आरो बे मानि थाखाय जादों होननानै बुङोब्ला फोरोंगिरिफोरनि नाजानाय आरो गार्जेनफोरनि बेबायदि कनसार्न आरो लकेल मानसिफोरनि माखासे इन्टेलेक्सुयेल मानसिफोरनि थाखाय बेबायदि गथै आसामावनो चिरां डिस्ट्रिक्टआ खननै बेबायदि फार्स्ट पजिशनाव फैबाय बेखौनो जोङो एसे गोग्गानाय मोन्दों जोंनि जेनाखि मावनाय बे मावनाया सार्थक जाबाय होननानै आरो आं आसा खालामदों दिनैनि जेनाखि बे मोनसे शुभारम्भ खालामनाय गोदान मोनब्रै क्लासरुमनि थाखायहाय बियो जोंखौ खामानियावहाय मोनसे बेबायदि खालि जानानै दङ हायार सेकेन्डारि सेक्सनावहाय मोननै मोनसे जाबाय बड' MIL-नि आरो मोनसे जाहैबाय एसामिस MIL दा बिथांमोना गैलिया हिसाबै बे खालि जानानै दङ आरो हाइ स्कुल सेक्सनावहाय साइन्स आरो मेथ्सनि आरो ME सेक्सनावहाय मोननैबो पस्टआ हिन्दीनि गासैजों 6था बेखिनि साबजेक्टआ खालि जानानै दं आरो